बिटिआर काउन्सिला बिथांमोननि बिथांखि बायदि सरकारनि पलिसि बायदि बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारि फिसा गेदेर जनसंख्यानि बेलायावनो जा बा बिथांमोननि एरियानि बेलायावनो जा जेराव बिथांमोना थायो बे हारि हारिसाफोरनि बिथांमोननि जिखिनि ग्रिभेन्सेसफोर दङ बिथांमोननि जिखिनि दाबिफोर दङ बेखौ मोनसे रनसायनानै अफिसियेलि सरकारनिफ्राय मोनसे भिजन डकुमेन्ट बानायनाय जादों कमिउनिटि भिजन डकुमेन्ट दा बेयो सरकारनि खामानि आरो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो मेम'रेन्डाम बिनाय जादोंमोन आरो बर' हारिनि माने मा जेंना दङ मा ग्रिभेन्सेसफोर दङ बे इसुसफोरखौ जोंनियाव खावलायनाय बायदि दा बे समाव जोंनियाव गोबां इसुस आरो एजेन्डासफोर दङब्लाबो बिनिनो माखासे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो मेम'रेन्डामखौ गथायनाय जादों मेम'रेन्डामनि आधाराव बिथांमोना बेखौ तयार खालामदों आरो सरकारनि माखासे जिखिनि मिशनफोर दङ बिथांमोननि जिखिनि पलिसि दङ बेयाव माने कम्पाइल खालामनानै जोंनि मेम'रेन्डामाव दैखांनाय जिखिनि दाबिफोर दङ मोनसे भिजन डकुमेन्ट कमिउनिटि बेखौ बिथांमोना बयनिबो गासै कमिउनिटि गासै आफादफोरखौ लिंनानै गुवाहाटीयाव मोनसे मेहेरगोनां मेलनि गेजेरजों बिथांमोना गथायनानै होदों दा जों मिजिंथिगोन जे सरकारा जि उद्देश्यजों कमिउनिटि भिजन डकुमेन्ट रनसायदों कम्पाइल खालामदों बेयाव मेनसन खालामनाय जिखिनि खोथा बाथ्राफोर दङ टाइम टु टाइम जिखिनिखौ रिड्रेस आरो एड्रेस खालामनो हायो जिखिनिया काउन्सिल लेभेलनि सलुसननि एक्टियाराव थायो आरो काउन्सिला डेभेलपमेन्टेल पलिसिनि गेजेरजों बा गुबुन गुबुन नीति आरो पलिसिनि गेजेरजों सलुसन खालामनो हायो आरो जेराव खुनु हारि हारिसाफोरनि खहा जालायलाया खुनु हारि हारिसाफोरजों कनफ्लिक्ट आरो क्लेसिं फैया बेबायदि इसुफोरखौ डेभेलपमेन्टेल आरो आन इसुसफोरखौ सलुसन खालामनायाव बिथांमोना जि एजेन्डा लादों जाफुंसार जायोब्ला मोजां जोङो आसा खालामगोन जे बिथांमोननि जि भिजन कमिउनिटि डकुमेन्ट बे थारैनो मोगथां महराव फैगोन आरो बे मोगथां महराव जाफुङोब्ला बिटिआर ओनसोलाव हारिफोरनि गेजेराव मोनसे अनलायनाय गोरोबलायनाय आरो इकुवेल राइट्स इकुवेल जास्टिस खम अधिकार खम मर्यादानि खोथा जि बयबो बुङो जों बन्सित जादों जों मोनाखै बेखौ जोंनो होआखै बे मोनसे बयनियावबो ग्रिभेन्सेसआ दङ बेखौ गोजान खालामनो हागोन बेखौ इकुवेलिटिनि आधाराव बयखौबो लानानै हाबा मावनो हागोन होननानै आंहा बिसास दङ दा बे सरकारा बिनि सायाव मा नीति आरो मा पलिसि लानानै उननि लेभेलाव बे भिजन डकुमेन्ट माने डकुमेन्टेसनखौ इमप्लिमेन्ट खालामो बे बिथांमोननि सायाव सोनारगोन गोजोन्थों।